যতন হামবাই আনে দেবতুল্লা কার্যকর্তারগ্ন যত বিস্তারক বুথ প্রেসিডেন্ট শক্ত কেন্দ্র ইনচার্জ যত চিনি কার্যকর্তা নিরক খাতা থিদি তাও বিভিন্নভাবে চক্রান্ত খাইনাय চিনি কার্যকর্তা ফাঁস हेरनो চেষ্টা খাই दङ जेफा जायगा बाराबारि खालायनाय नग रग केबो फाय हामला खालाय फैखांके आं सामा हायके खालायनायनो निरक प्रतिरोध खालायदि प्रतिरोध खालायनो थाङैनाय तत्रा सय थांफानो যারা হামলা খালাই फैनाय तत्रा सफानो निन कोनो दोष गरै लगे लगेनो पुलिसफ्रानो बहायनो साहदी प्लेस कां हायके खालाय फैखांके सीधा नवाजे मानै तंगनि बेखे खालायनाय फ्रुक फ्रुक खैनार बायदि नक्सिं बिसिंग बाइस कोनो कक्करै जों करा खेमाबा सानाय चिनिनो सरकार दङ चिनि पुलिस दङ चिनि बारि दङ ता बोसोर 2028 सुदुया 2047 जराते जोंनो दंनाय बिभ्रान्त दंना कोनो कक्करै ताबक बरक जे एदिसिनो चालं थाङैनाय बायरे भ्रष्टाचार खालाय रांति सालायमानि ताबक खुक्लां थांपायला आं ताबक इनफरमेशन माजाक बनार मंगसा रांग्रि करिखा ताबक ताबक बरक कर्मचारी बेतन रनि रां पयत करि बियांथे करिंखा बन ताबक जों जासाय खालायनाय आब्रखायनो थिक मते सकफायनाय बरक सालावगानि गारिनि थकनि फैसा पायनि पयत बना रां करि आसा हायके बरक खुक्लाखे कारिना बायला काजे निरक केबो ताकिरिदि आं तंगु 24 घंटा ने तंगु आनी मोबाइल जेफ्राफार निरक फोन खालायदि हायकानि सिएनआर फोन खालायदि निरक लगे आं बासाय तंगु कराखे खालायनो थं कराखे खालायनाय निरक आना पुइतो सादि आगेबो साय तंगु तागो मासानाय हामबाय ताकिरिदि आं तंगु जय बावगरिया।